आरो बिनिफ्राय फैबावबाय जोङो दा आरो गोजौआव थांबावनोसै तासि भिउ पइन्ट जायगानि नामा नायनोसै माबायदि बेयाव थांनानै कान्चनजंगाखौ नुयोमोननो दाथ' नुला माने खहा जाबाय नालाय दा नुलानो नङाबा कान्चनजंगाखौ नोगोद मोजां नुयोमोन आरो दा थांनोसै माबायदि नुयो भिउआथ' मोजांनो गाहायनिखौ नुहुरजोबगोन होनदों कान्चनजंगाखौ नुवाबाबो नायनोसै माबायदि नोंथांमोनहाबो नायफादो माबायदि नुयो लोगोफोर आरो मोनफैबावबाय दस्रा लकेसनावबो बेनो जाबाय तासि भिउ पइन्टनो नायनोसै माबायदि जायो ओरै गोजौ बैजों थांसै नै जों थांनांगौनो ओरैबा मा अबाव थाङो औ बैनो खोमा नुहुरनाया भिउफ्रा हनै गोजौआव थांगोनसै लोगोफोरा आयु एफा गोजौ गाखोलांनांगौ लोगोफोर बेनो जायगाया So guys, तासि भिउ पइन्टआ बेनो नै बेनो ड्रागन माबायदि मोनखो मोजां ना बहुत मोजां मोनदों भिउआथ' हिभिखा नायलांदो थांफिननोथ' बाखागोन जायगाया माबायदि जायो गुसुबो नोगोद गुसु मोनबाय बेफोरनि थाखायसो बेखौ भिउ पइन्ट होनो आरो ओरैबायदि गाहायखा बियो आयौ दा बुंसै guys, भिउ पइन्ट होनखाबाय होनब्लाबोलाय माथो बुंबावनो नायदो माबायदि सरगफोर बिसिबां बेरायनोसो जाबायना आरो बिनिफ्राय फैबावबाय आरो दा दस्रा जायगायाव थांबावनोसै बिसिबां बेरायबाबो माने गोसोखौनो बेरायबाय थानो लुबैयो आरो बानो रोङा ओरैबायदि जायगाफ्रानो मोजां नालाय स' थांबावनोसै माबायदि जायगाया नायनोसै बुद्धिस्ट टेम्पल ना यहाँ बेना लकेसन स' लोगोफोर नै बेनो जायगाया ओंखारबाय बेसिबां बेरायबावनो बेनो बुद्धिस्ट टेम्पल नायलांदो
So guys, बेनो बुद्धिस्ट टेम्पल सिक्किमनि बुद्धिस्ट टेम्पल ओरैबायदि समायना जायगा Oh my god ओइ मास्क गाननांगौनो नै बावनो लिरनाय दंथारो आरो नै So guys, बुद्धिस्ट टेम्पला बेनो नै सिंनिफ्राय माबायदि नायलांसै माबायदि नुलाङो औ नायनोसै आरो नोंथांमोनाबो नायदो माबायदि भिउफ्राथ' दा बुंसै आरो माथो बुंबावनो सिक्किमसो दस्रा नङाना स' नोंथांमोन नायलांदो माबायदि बुद्धिस्ट टेम्पला सिङाव मा मा दङ नायनोसै इफोरबा मा बुस्थु बेनो आरोना बुद्धिस्ट टेम्पला सिङाव थांनायनिसै माबायदि जायगाफ्रा वाव ये सब नजारा है नजारा औ जेबो दङ गुसु मोनबाय आयौ बारा स्रु बारखायो नमस्कार लोगोफोर गिदिंबाय बेफोरसो जायगा होनोबा जायगा बेफोरसो बुद्धिस्ट टेम्पल स' लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे जायगा भिउ देखायनो ओरैबायदि समायना ना भिउआ आयौ नायदो बिदिब्ला भिउआ वाव भिउआ माबायदि ओरैबायदि समायनाखा आरो नायलाय बेसि ग्रं आयौ जा गुसु बारा साना हनै दासो एसे नुजाहांदों ओरैबो दंबावोसो बिनि सिङाव माबा दङ मोजां सिनायहरा लोगोफोर नो एन्ट्रिसो बाव हाबनोबो मोना बाहेराजों एसे मबाइलखौ होथाबनानैबाबो नोंथांमोननो देखायबाय आरो सिङाव मा दङ एसे नुयो मोजां नायबा नुगोन नै सिङाव गावसिनि बुद्धिस्ट मन्दिरसो नालाय बुद्धिस्ट टेम्पल सिङाव गावसिनि माबा दं आरो मोदायफोर ना माथो होनो मोदायफोर बे सिंनिखौथ' देखायखाबाय आङो माने बाव नो एन्ट्रि आरो हाबहोआ ओमफ्राय बुस्थुफ्रा बाहेरानिफ्राय एसे नुहुरो
नाहरबा माबा गासिबो सनानि बायदिसो नुजोबो आरो ओइ नोंसोर एसे नुनो हागौ गासिबो माने सनानि बायदिसो नुयो आरो बे मानि मिथिया ना कालारसो होयो बुंनो हाया आरो ओरैबायदि समायनाखा गेटआ बेनो ओमफ्राय न' एन्ट्रि आरो हाबबोआ सिङाव हाबनो मोना ओमफ्राय बेनो बुद्धिस्ट टेम्पोला ओरैबो नै ओरैबो समायना स' लोगोफोर दा बैयाव गेटआ थिंनाय दङ मा मा दङ नायहैनोसै आरो नोंथांमोननोबो देखायनोसै माबायदि जा मोजां माथो बैयाव र' आं स' लोगोफोर बाव दुखुनांथाव हाबनो मोनो हाबनो मोननाया फट' भिडिअ एलाउड गैया आरो बावनो लिरनाय दंखायो उल्था नुगोन नायनोसै आरो आं हाबनानै नायनोसै नोंथांमोननो देखायनो हायासै गाड़ी में बैठते थोड़ा वो लोग आ गया है गाड़ी तो एक दो तो गाड़ी आ गया है खोन्थायालासिनो फैबाय आरो नेक्स्टआव माथो खोन्थाबाय थानाय एफाग्राबलाय बारुरुनो बाव सफैफिनबाय ओमफ्राय बैथिं वाटारफल दङ रड क्लाइम्बिं दङ स' नोंथांमोननोबो देखायलांसै माबायदि जायो स' लोगोफोर रड क्लाइम्बिंआ बेनो वाटारफलबो बावनो गथ' उन्दैयानो बेसे मोजां बारदिंख्लायनानै दङ हनै रड क्लाइम्बिं खालामदों वाटारफला बैनो बारा गिदिर नङा आरो फिसाल' मोजां आरो जायगाया सिक्किम नालाय सिक्किमनि माबायानो आलादा जाखायो नालाय लकेसनानो आरो ओरै नै बै गोजौआव थांनायनो र' माबायदि बेनो वाटारफला बैनिफ्राय ओमफ्राय रड क्लाइम्बिं दङ ओरै फैयो नै बेनो लोगोफोर रड क्लाइम्बिं ओरैजाय वाटारफल रड क्लाइम्बिंखौ नुनानै आंनि गोसोआवबो लाखिनो हायासै आरो आंबो सामलायनो हायासै माने गाखोनो लुबैथारबाय आंबो गाखोनोसै स' गाइस जाथारबाय नै रड क्लाइम्बिंआव गाखोनो मोनथारसिगोन आइ एम भेरि एक्साइटेड स' एक्साइटेड गाखोनोसै माबायदि नायनोसै एक्सपिरियेन्सखौ लानोसै स' लोगोफोर नै बे लिरि गानबाय नै बेल्ट गानबाय लोगोफोर आइ एम भेरि एक्साइटेड थांसै जा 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 तल जा दीदी का बोलो चिल्ला के जाओ हम जाना पड़ता राइडर लोगोफोर या लोगोफोर भेरि एक्साइटेड या जाम्पिं नै बावनो एसे एक्सटेन्ड जाबाय दुरुङा गनानै एसे मा जाबाय आरो इसोरनि माया आरो बेफोरनो फैगलायबाय खाफाला मोजां लोगोफोर आंनि नेक्स्टनियानो बिदि जाबाय थै गलायबाय हनै खाफालाव बिदियाव दोलाबाय ओमफ्राय गथ'आबो मेगनाव एसे दुखु मोनदों आरो स' आंना खाफाला मोजां आं जेबो जायासै बेनोमोन लोगोफोर गथ'आ बिदि एक्सटेन्ड जानाया आंनि नेक्स्टआवनो फैदोंमोन बियो आंथ' जेबो जायासै इसोरनि अननायाव बे बिदि जाफैबाय आरो स' लोगोफोर बेराय फैबाय दा ओंखाम जानोसै आरो ओंखाम उखैबायमोन दिनाव खेबसेल' जायो जोङो नै जासिखानोसै र' देखायनि आं बिसोरनो बोथोर बायदि नोङो आं जानोसै लोगो जासिनसै नै जासिग्रा गोजाखा नै बिसोरथ' नालि मोनामहोजोब्बाय जिगाब गोरानफ्रा जासिगोरजोब्बाय
जों जाथ'वाखैनो बिसोरसो जाग्रोजोब्बाय